द' बोसोर बैसो गथ'नि बिमाया थै खुरनाय बेमारजों 7 दान भुगिनांनानै दं। देहाखौ आं मोजां मोना, हां गुसुं गुसुं मोनो। आंहा सासे गथ' दं। बे गथ'नि थाखाय आं थांनानै थानो गोसो दंमोन होननानै दुखुनि मोदैजों फोरमायो अन्जिता नार्जारीया। आंहा गथ' सासे दंमोन, आं गथ'नि थाखाय थांनानै थानो गोसो दंमोन। क'क्राझार जिल्ला गसाइगाव महकुमानि कुसुगाव सान्तिपुर गामिनि थागिबि सबानिल नार्जारीनि बिसि अन्जिता नार्जारीया 7 दान जाबाय थै खुरनाय बेरामजों भुगिनांनाया। क'क्राझार सिभिल हस्पिटाल आरो MRM हस्पिटालजों लोगोसे बेबायदिनो गोबां गुबुन गुबुन हस्पिटाल जेरै बङाइगावनि मोननै हस्पिटाल, गुवाहाटीनि GMC आरो सोनाब बंग'नि कचबिहार हस्पिटालफोराव लांदोंमोनबाबो थै खुरनाय बेरामा थामियाखै आइजो अन्जिता नार्जारी बिथांजोनिफ्राय। दा न'आव दंब्लाबो दान मोनफ्रोमबो 3-4 पेकेटनि थै सोनांबाय थानांगौ जायो बिथां अन्जिता नार्जारीनाव। बिथांनि बेरामखौ फाहामनायावनो न'नि सम्पथिफ्राबो जोबस्रांलांजोब्बाय। बेखायनो बुहुमनि गासै सुबुं अनफावरि रायजो राजाफोरखौ आखाइ खबजबनानै अनसुंथाइ बिनायजों लोगोसे खावलायहरदों बेमारि अन्जिता नार्जारीजों लोगोसे फिसाइ सबानिल नार्जारी बिथांमोनहा। मबाइल नम्बर 6003400663। नाम अन्जिता नार्जारी। एकाउन्ट नं 3792769424। IFSC SBI N 000796। देहाखौ आङो बांद्राय गोजोननायखौनो मोना, हां गुसुं गुसुं मोनो। आंहा गथ' सासे दंमोन, आं गथ'नि थाखाय थांनानै थानो गोसो दंमोन। अन्नानै रायजो राजाफ्रा आंनि सायाव एसे अनसुंथाइफोर होदो। जोंहा जेबो गैला, आंनि बेमारावनो जोबजोब्बाय। बेनिखायनो रायजो राजाफ्रा आंनो अन्नानै थाइसे थाइनै अनसुंथाइफोर होयोब्ला मोजां जागौमोन। बेनो आंनि खावलायनाया। बेमारियाथ' दा ब्लिडिं होननानै बुंदों आरो। बेसे गोबावसो? 7 मास जाबाय। बे 7 मासनि गेजेराव आं मेरला डाक्टारफोरनो देखायबोनाय जादों आरो। बबे हस्पिटालाव लांनाय जादों? फार्स्टआवथ' ओरैनो क'क्राझार सिभिल हस्पिटालाव लांनाय जादोंमोन। सिभिलावहाय सानसे हरसे खालि सेलेन्सल' होनानै दोनदों। डाक्टारा नायफैनाय जायाखै आरो। बे डाक्टार नायफैयावहाय आङो ओरैनो रिफार खालामनानै लाबोनानै फैदों आरो माबायाव GMC MRMआव ट्रिटमेन्ट खालामबाय। ट्रिटमेन्ट खालामनानै उनाव बेयावनि डाक्टाराबो होनबाय बेयाव हाया, गुवाहाटीयाव लांदो होननानै बुंदों आरो। बेबायदिनो रिफार खालामना हरदों। गुवाहाटी बबे हस्पिटालाव लांखो नोंथाङा? गुवाहाटी बे माबायावहाय GMC हस्पिटालाव लांनाय जादों आरो। मा ट्रिटमेन्ट खालामो GMCआव? GMCआव ओरैनोथ' थै फरिखा नायै मेरला थै फरिखाल' नायो, माबाल' खालामबाय थायो। रिजाल्टखौनो फुरा मोनथिनाय जायाखै आरो। खालि ओमफ्रायथ' बिनि माबाया सिरियास जाबायना देहाया, खालि थैल' सोबाय थायो। ओरैहाय बेराफारसे ट्रिटमेन्टथ' खालामनाय जायाखै, ओरैनो मा होनो बेखौ चेकआपल' खालामबाय थायो आरो। रिपर्टल' लांबाय थायो। रिपर्टनि रिजाल्ट मोनबासो ट्रिटमेन्ट खालामनो हागोन। रिपर्टनि रिजाल्ट फैबासो ट्रिटमेन्ट खालामनो हागोन। बेबायदि बुंबाय थानानैनो मेरला बेबायदि जाबोदों आरो। बेलेन्सआथ' ओरैनो सानसेयाव पेकेट मोननै थै सोबाय थानांगौ जादों बेवहाय थानाय समाव। बे थैया GMCआव पेकेट मोनसेयावहाय ओरैनो 7,000 करि लायो। आरो मुलिफ्राबो दामि मुलि जाहोदों। 6टा पेकेटआवनो 6टा टेब्लेटल'। बे 6टा टेब्लेटजोंनो 15,000 करि बेबायदि मुलि जाहोदोंमोन आरो। होमबाबो सोखाजानायखौ मोननो हायाखै नोंथांनि बिसियाना? गैया। ओमफ्राय बाव जायैखायनो आं
लाबोफिननाय जादों आरो रिजाल्टबो मोनथ'खायाखै नालाय रिजाल्टआ सानब्रै सानबानि उनाव मोनगोन होनना बुङो बबावथ' थाबाय थानो हाया थाखा फैसानि खोथा दं ओंखायनो लाबोफिननाय जायो ओमफ्राय आरो उफाय गैया जोबथारनायाव नोंथाङा बबे हस्पिटालाव लांनाय जादोंमोन आरो बे जोबथारनाय हस्पिटाला नोंथांनि हिन्जावखौ बबे हस्पिटालाव लांनो थिनदों गुवाहाटियाव जायगायावहाय आं ओरैनो बङाइगावबो लांदों माबाबो लांदों बबेबो हायाखै ओंखायनो आं कुचबिहाराव लानानै थांनाय जादों कुचबिहारावहाय दाख्लै बहायबो 9 दिन ट्रिटमेन्ट खालामबाय ट्रिटमेन्ट खालामनानै अपारेसन खालामबाय अब्लाबो दासिमबो गबाय थायो आरो बे डाक्टारानो बुंदों माबा थैयानो गाज्रि होनना बुंदों आरो थैनि डाक्टारनो देखायनांगौ होनना बुंदों बेबायदि ओमफ्राय दा बबे हस्पिटालाव लांनो थाखाय नोंथांमोना रेडि जानानै दं रेडियाथ' बे डाक्टारा बुंदों माबा सिलिगुरियावसो दं थैनि डाक्टारा सिलिगुरियाव लाङोबा आं रायज्लायना हरगोन होनना बुंदों आरो बे डाक्टारा कुचबिहारना बेयाव लांनोबोथ' बेयाव सिगांनिफ्रायनो गोबां फैसा गारबोनाय जादोंना बिनि थाखायनो आं दा लांनो थाखाय जेबो उफायानो गैखाला आरो नोंथांना मा जेनेबा बेबायदि ट्रिटमेन्ट खालामबाय थानायाव एथ' फैसा थांबाय न'नि मा जिनिस फाननांगौ जाना फैया ओरैनोथ' आं हा दंमोन आंना माबा 5 बिगा बै दुमबाजारावसो दंमोन बे दुमबाजारनि हाखौ फानबोनांबाय आरो बे थांबाय आरो माने बैजोंहाय न' दंमोन गंसे प्रेमाथामनि बेखौबो फानबाय आरो बाइकबो दंमोन आरो गंसे बेखौबो फाननाय जाबाय बे आरो गासैबो थांजोब्बाय आरो बे बेखौथ' प्रत्येक मासावनो आं थैजोंसो लाखिनानै दं आरो बे आंनि हिन्जावखौहाय पेकेट मोनबेसे सोयो नोंथां पेकेट 3 4 बेबायदि सोबाय थानांगौ जायो नङाबानो बिनि जिउआ दाहालागैसिम थाया जासिगौमोन दां दा फैसाजोंसो लाखिनानै दं आरो थै आरो फैसा प्रत्येक मासाव बेबायदि थै सोबाय थानायनि थाखायनो आं हा फाननांबाय न' फाननांबाय ओरैनो बाइक फाननांबाय सना माला गासैबो फाननांजोब्बाय दासिमाव अब्लाबो आं बिनि बेखौ सोखानो हायाखै आरो सोखाजानायखौ बियो मोनाखै आरो दा लास्टआवसो बे दा बेमारखौ हमनो हाबाय आरो बेनि थाखायनो आं रायजो राजा गासैखौबो आखाइ खबजोबनानै खुलुमहरो जेन' रायजो राजाफ्रा अननानै आंनि बिसिनि बेमारखौ जेन' सहाय खालामो थाइसे थाइनैब्लाबो अननानै नोंथांमोना जेन' आंनि हिन्जावखौ जेन' फाहामथायनि थाखाय अनसुंथाइ हरो बेखौनो आं गासैबो रायजो राजाफोरनि सिम गुरैयै खावलायहरनाय जाबाय 2023-24 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय गोदान मुं थिसननाय लानानै फैदों बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि फरायसालिया क'क्राझार जिल्लानि तिनिआलियाव थानाय बर' बिजोंनि बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि फरायसालिया दायो केजिनिफ्राय 9 थाखोसिमनि गोदान मुं थिसननायखौ लागासिनो बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि फरायसालियाव गुनगोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसेयैनो नोंथांमोना बे फरायसालियाव थानाय जानायनि हस्टेल खाबुखौ मोननो हागोन बेजों लोगोसेयैनो बे फरायसालियाव एक्सट्रा टिउसन आरो इंलिश स्पिकिं कर्सखौबो फरायसाफोरनो होनाय जायो गोसो गोनां फरायसाफोरा मुं थिसननायखौ बाङाय बेसेनावनो मोननो हागोन बेनिखायनो बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि फरायसालियाव फरायसा एबा नोंथांमोनहा मुं थिसननायनि बागै मिन्थिनोब्ला नैबे मबाइल नम्बर 9101488399 नङाब्ला थोंजों फरायसालियाव थांनानै खौरां लाहैनो हागोन